खुलुमबाय। बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 27 मे 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि, देहाया हरखाब गेरेबगोन, मावफुंनांगौ खामानिया आद्रा थागोन, गोसोआ खेंखुर मोनगोन। वृष राशि, दिनैनि साना बायदि मोजां खाबु लानानै फैगोन, जेराव आखाइ होयो बेवहायनो जाफुंसारनाय मोनगोन। मिथुन राशि, जेंना गोनां सान, आंगोआनो सुथुर जानो हागौ, गावनि अनगा गुबुनखौ फोथायनायनिफ्राय जानगाराव थानांगोन। कर्कट राशि, थांखि फारसे दावगानो हागोन, बयजोंबो गोरोबनानै थानो हागोन, समाजाव मान बांगोन। सिंह राशि, आनजाद एबा बादायलायनायाव मोजां फिथाइ मोनगोन, बिमा बिफाखौ गोजोनाव दोननो हागोन, गाहाम सान। कन्या राशि, साना गाहाम नङा, लामा दावबायनायाव जाब्रबथायजों मोगा मोगि जानो हागौ, सांग्राङै सोलिनांगोन। तुला राशि, न'खराव खैफोद साग्लोबनो हागौ, बिमानि सुखु हानि जागोन, सानब्लाबो आगोर मोना जागोन। वृश्चिक राशि, थांखियाव सौहैनो हागोन, समाजाव मोजां मुं मोनगोन, बिमा बिफानि अननाय मोनगोन। धनु राशि, गोब्राब नाजानायनि फिथाइखौ मोनफुंगोन, साननायफोरा जाफुंसारगोन, साना गाहामै बारलांगोन। मकर राशि, बेसेन गोसा मुवा बेसाद गोमानो हागौ, रां खरसा जासोगोन, गोसोआ गोजोन गैयै जागोन। कुम्भ राशि, खैफोदा उन उन गिदिंफागोन, जाब्रबथाय जानो हागौ, गोसोआ गिलुं गिलुं मोनबाय थागोन। मीन राशि, न'खराव मोजां थासारि फैगोन, जेंनाफोरा जोबस्रांगोन, रंजा बाजा सम बारहोहरनो हागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब न'खरनि जानानै इसोरनि खाथियाव आर'ज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।